हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफोटेक यूट्यूब चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालाम, लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। बे भिडिअआव जोङो स्पेशल टेट एग्जाम फर 6th शेड्यूल डिस्ट्रिक्ट हेल्ड ऑन 19 डिसेम्बर 2012 मायथाइनि 19 डिसेम्बराव 6th शेड्यूल डिस्ट्रिक्ट एरियानि स्पेशल टेट एग्जामाव फैनाय माखासे सोंथिफोरखौ जोङो सल्व खालामगोन। बेवहाय जोङो 20 सोंथिनि फिननायखौ सल्व खालामगोन जोङो। फार्स्ट पार्टआव चाइल्ड डेभेलपमेंट एंड पेडागजी CDP जों बे कुइसननि सोंथिफोरखौ जोङो सल्व खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांदो। सोंथि 1 नाम्बाराव दङ, गथ' रावनि जौगानाया बबे समाव जायो? 1 नाम्बार फिननायाव दङ खुदिया सम इनफेन्सि, बि नाम्बार दङ गिबि गथ' सम प्रि चाइल्डहुड, सि नाम्बार दङ उन गथ' सम पस्ट चाइल्डहुड, डि नाम्बार दङ बैसोगोरा सम एडाल्टहुड। बेनि थार फिननाया जागोन बिनि थार फिननाया बि गिबि गथ' सम प्रि चाइल्डहुड। 2 नाम्बार सोंथियाव दङ, गथ'सानि सोरजिथाय शक्तिनि जौगानाया बबे समाव जायो? फिननायाव दङ ए नाम्बार खुदिया सम, बि नाम्बार गथ' सम, सियाव दङ लाइमोन सम एडलेशन, डियाव दङ बैसोगोरा सम। बिनि थार फिननाया जागोन बिनि थार फिननाया बि गथ' सम। 3 नाम्बार सोंथियाव दङ, मेलेमारि बेरामनि मोनसे देहायारि लक्षणा जाबाय? फिननायाव दङ ए नाम्बार जाथावै मेंनाय मोनदांनाय, बि नाम्बाराव दङ लोमजानाय गोबानाय जानाय, सि नाम्बाराव दङ आखाइ आथिं कमपिनाय, डि नाम्बार दङ जोबोद उखैनाय। बिनि थार फिननाया जागोन बिनि थार फिननाया ए जाथावै मेंनाय मोनदांनाय। 4 नाम्बार सोंथियाव दङ, मेलेमारि सावस्रि बिगियाननि जोनोम होगिरिया सोर? फिननायाव दङ ए नाम्बार गेसेल, बि नाम्बार मैक्र', सि नाम्बाराव दङ डब्लिउ बियार, डि नाम्बार दङ आर्नेस्ट जन्स। बिनि थार फिननाया जागोन बिनि थार फिननाया सि 5 नाम्बार सोंथियाव दङ, भारतआव गुदि सोलोंथाइनि गिबि मोनथाय आयेनआ मा मायथाइयाव दाजादोंमोन? फिननायाव दङ ए नाम्बार 1972, बि नाम्बार 1986, सि नाम्बार 2009, डि नाम्बार 2010। बिनि थार फिननाया जागोन सि 2009। 6 नाम्बार सोंथियाव दङ, फोरोंनायनि बिथाया जाबाय? फोरोंनायनि बिथाया मा? ए नाम्बाराव फिननाया दङ गोसो रंजाहोनाय, बि नाम्बाराव दङ सरसा खालामनाय, सि नाम्बाराव दङ सियान, डि नाम्बाराव दङ आचरण। बिनि थार फिननाया बि सरसा खालामनाय। 7 नाम्बार सोंथियाव दङ, फोरोंथाइनि बिथिङाव गाहायनि बबेयो थार नङा? फिननायाव दङ ए नाम्बार फोरोंथाइया जाबाय आखु फोसाबनाय खामानि, बियाव दङ हरखाबै राहा दिहुननाय, सियाव दङ बाहागो लाग्राफोरनि गेजेराव गोरोब सोमोन्दो लाखिनाय, डि नाम्बार दङ गासैबो जिबहानो समान सोलोंनो हानाय गोहो थायो। बिनि थार फिननाया जागोन डि गासैबो जिबहानो समान सोलोंनो हानाय गोहो थायो। 8 नाम्बार सोंथियाव दङ, खुदिया जौगानाया गाहायनि बबेनि लोगोआव इसिं सोमोन्दो गैया? फिननायाव दङ ए नाम्बार गावस्राहोनाय, बि नाम्बार खौसेयारि खालामनाय, सि नाम्बार रंजाखांहोनाय, डि नाम्बार फोरोंथाइ। बेनि थार फिननाया जागोन
बेनि थार फिननाया जागोन ए गावस्रा होनाय। 9 नाम्बार सोंथियाव दङ लाइमोन समा जाबाय। फिननायाव दङ ए हारसिं थानो मोजां मोननाय, बियाव दङ दायनां खामानि फारसे गोसो जानाय, सि नाम्बार दङ बारहुंखा आरो गुथालनि सम, डि नाम्बार दङ गोजौनि मोनसेबो नङा। बेनि थार फिननाया बबे जागोन? बेनि थार फिननाया जागोन सि बारहुंखा आरो गुथालनि सम। लाइमोन समा बारहुंखा आरो गुथालनि समखा बियो। बे समाव गोसोआव बायदिसिना सोंलु सिखाङो, बायदिसिना देहानि जौगानाया बारायो। दानिया फैदो 10 नाम्बार सोंथि। सोंथि सोंनानै खायसो खालामनाय समा जाबाय। फिननायाव दङ ए नाम्बार खुदिया सम, बि नाम्बार आगु गथ' सम, सि नाम्बार उन गथ' सम, डि नाम्बार लाइमोन सम। बेनि थार फिननाया जागोन ए खुदिया सम। 11 नाम्बार सोंथियाव दङ जोंनि जिउनि गिबि 5 बोसोर समखौ बुंनाय जायो। फिननायाव दङ ए नाम्बार खुदिया सम, बि नाम्बाराव दं जोनोम गोदान सम, सि नाम्बार दङ लाइमोन सम, डि नाम्बार दङ उन गथ' सम। बेनि थार फिननाया जागोन ए नाम्बार खुदिया सम। जोंनि जिउनि गिबि 5 बोसोरनि समखौ बुंनाय जायो खुदिया सम। 5 बोसोरनि समखौ मोनसे खुदिया सम होननानै बुंनाय जायो बेखिनि समखौ। दानिया फैदो 12 नाम्बार सोंथि। गोदान सोलोंथाइनि फरायफारिया जाबाय। ए नाम्बाराव दङ फरा बिजाब मिरुथाय, बि नाम्बाराव दङ खुदिया मिरुथाय, सि नाम्बाराव दङ फोरोंगिरि मिरुथाय, डि नाम्बाराव दङ जिउखां राहा मिरुथाय। बेवहाय थार फिननाया जागोन ए नाम्बार फरा बिजाब मिरुथाय। गोदान सोलोंथाइनि फरायफारिया जाबाय फरा बिजाब मिरुथाय। 13 नाम्बार सोंथियाव दङ सोलोंथाइ गोसो बिगियाननि बिफा बुंनाय जायो। सोलोंथाइ गोसो बिगियाननि माने गोसो बिगियान सोलोंथाइनि बिफा सोरखौ होननानै बुंनाय जायो? फिननायाव दङ ए नाम्बार रुस'खौ, बियाव दङ मन्टेसरिखौ, सियाव दङ पेस्टलजिखौ, डियाव दङ पेभेलेमखौ। बेनि थार फिननाया जागोन पेस्टलजि। सोलोंथाइ गोसो बिगियाननि बिफा होननानै पेस्टलजिखौ बुंनाय जायो। 14 नाम्बार सोंथियाव दङ इडुकेसन सोदोबा मा रावनिफ्राय सोमजिदों? फिननायाव दङ ए नाम्बार ग्रीक, बि नाम्बार लेटिन, सि नाम्बार दङ इंराजि, डि नाम्बार दङ फरासि। बेनि थार फिननाया जागोन लेटिन। इडुकेसन सोदोबा लेटिन रावनिफ्राय फैनाय। 15 नाम्बार सोंथियाव दङ दोलोआरि मावखान्थियाव सोलोंसानि गियाननि गोसारथिया। फिननायाव दङ ए नाम्बार एखे थायो, बि नाम्बार बारायो, सि नाम्बार खमियो, डि नाम्बार मोनसेबो नङा। बेनि गेजेराव बबेया थार जागोन? बेनि एन्सारा जाबाय बि बारायो। दोलोआरि मावखान्थियाव सोलोंसानि गियाननि गोसारथिया बारायो। मानो होनो दोलोआरि माने खौसेयै हानजायारि खामानि मावखान्थियाव फरायसाफोरा गियाना मा जायो? बारायो, गियाना बाङो हानजायारि खामानि मावोब्ला। 16 नाम्बार सोंथियाव दङ गाहायनि बबेयो सोलोंथाइनि गोदान दाहार नङा? फिननायाव ए नाम्बार आबहावा सोलोंथाइ, बि नाम्बार आबुं अनजिमा सोलोंथाइ, सि नाम्बार दङ सोलेरारि सोलोंथाइ, डि नाम्बार दङ धोरोमारि सोलोंथाइ। बेनि गेजेराव थार फिननाया जागोन डि धोरोमारि सोलोंथाइ। 17 नाम्बाराव दङ सोंथियाव मिमेसिसनि ओंथिया मा? मिमेसिसनि ओंथिया मा? फिननायाव दङ ए नाम्बाराव खाना उनसंनाय, बि नाम्बाराव दङ गोरोन्थि उनसंनाय, सि नाम्बाराव दङ मोजां उनसंनाय, डि नाम्बाराव दङ गाव उनसंनाय। बेनि गेजेराव थार फिननाया जागोन ए नाम्बार खाना उनसंनाय। मिमेसिसनि ओंथिया खाना उनसंनाय। 18 नाम्बार सोंथियाव दङ फोरोंथाइनि गाहाय खान्थिया जाबाय। फिननायाव ए नाम्बाराव दङ थियारिथिनि खान्थि, बि नाम्बाराव दङ जाउननि खान्थि, सि नाम्बाराव दङ उनसंनायनि खान्थि, डि नाम्बाराव दङ बेफोर गासैबो। बेफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन
D बेफोर गासैबो फोरोंथाइनि गाहाय खान्थिया जाबाय थियारिथिनि खान्थि फोरोंनायाव जोङो थियारि थाखानांगौ थागथियारि जाखानांगौ बियाव दङ जाउननि खान्थि फोरोंनायनि जाउना मा बेनि खान्थि थाखायो C नाम्बाराव उनसंनायनि खान्थि बेफोर गासैबो फोरोंथाइनि गासैबो खान्थिखा ओंखायनो फिननाया जागोन बेफोर गासैबो 19 नाम्बार सोंथियाव दङ फोरोंथाइनि रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि सिन हिसाबै साननाय जायो फिननायाव दङ A नाम्बाराव फरायसानि मेलेम B नाम्बाराव दङ थाखो खथानि निजोमथि C नाम्बाराव दङ गोबां फरायसानि हाजिर थानाय D नाम्बाराव दङ फोरोंगिरिया फरायसानो निदान फोरोंनाय बेनि गेजेराव थार फिननाया जागोन B एन्सारा थार फिननाया B जागोन थाखो खथानि निजोमथि दानिया फैदो 20 नाम्बारनि सोंनाय गंसे नेरसोननि गोनां फरायसालि जानोब्ला मा जानांगोन फिननायाव दङ A नाम्बार फरायसाफोरनि सानगोहोखौ जौगाहोनांगोन B नाम्बार दङ गेलेनायनि आरजाथाव राहा थानाय C नाम्बार दङ फोरोंगिरि बिहोमानि गोरोबलायनायनि राहा थानाय D नाम्बार दङ गोजौनि गासिबो बेनि थार फिननाया माया जागोन बिनि थार फिननायखौ नोंथांमोनखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय नोंथांमोना कमेन्टआव कमेन्ट खालामनानै खिथाहरदो बेनि 20 नाम्बारनि सोंथिनि फिननाया मा जागोन नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरनो हागोन दिनैनि भिडिअआव बेसिमाङानो दिनैनि दिनाव 20 सोंथिनि फिननायखौ सल्भ खालामनाय जाबाय बेनि गेजेराव मोनसेखौ नोंथांमोननि थाखाय हगारनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै हो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो बेजों लोगोसे बेल आइकनखौबो बुनानै हो जाहाथे नोंथांमोननिसिम भिडिअआ सिगांग्रो सौहैसिनो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोननाय जाबाय गोजोन्थों